ya, itu masih nak. Oh, kok lihat dia? Tunggu, tunggu. Hello लोगोफोर आं बे कम्पिउटार टु चेनेलाव लोगोफोरखौ गोसो गोरबोयै खुलुमहरनाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय भिडिअआ ओरैबायदि जागोन आरो ECSP आव थांगोन आरो जोङो ओमफ्राय ECSP केम्पआव ओमफ्राय दाखालिहाय 2024 आव ओमफ्राय 11 मास 12 थारिखमोन आरो थारिखआ ओमफ्राय इयावहाय बेरेनि ट्रेनिं लाहैदोंमोन जोङो लोगोफोर ओमफ्राय बे बेरेया ट्रेनिं लायै लायै जोबनानैहाय सप्तासेमोन आरोना बेरे ट्रेनिंआ ओमफ्राय जोबनानै दिनैहाय फाइनाल दिनै गेवलां मेल जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय मा मोनबोगोन लोगोफोरनो बेखौनो खिथानो नागिरदों आङो ओमफ्राय लोगोफोर जोङो गामि दरसेयाव दसजन लांदोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय दसजन लांनायावहाय सेलेकआ साब्रैल' जादोंमोन साब्रै ओमफ्राय बे साब्रैयाव सोर जादों होनोबा आंबो जादों सेलेकआव ओमफ्राय साथाम लोगोफोर जादों आरोना गामिनि आब' मादै ओमफ्राय लोगोफ्रा नायलांबाय थादो बेखौनो दिन्थिलांबाय थागोन आं ओमफ्राय बेरे बाक्सु मोनगोन बेरे बाक्सु ओमफ्राय बेरेबो मोनबोखागोन आरो बे बेरेया गावसोरनो हमनानै हरखानाय ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफ्रा ओमफ्राय मोसागोनबो जों मोसागोन सानै आरो जों मोसागोना ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफ्रा मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामदों ओमफ्राय गोदानै दङबा लोगोफ्रा साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोफोर खस्थ' मस्थ'नि गेजेराव थ'दो बिदिबालाय जाबाबो जायाबाबो खाथें-थेंनै थ'दो बिदिबालाय लोगोफोर ECSP फोरनि प्रग्रामाव फैदों जोङो दिनै बाक्सु मोनलांगोन नै बेरे बाक्सु लोगोफोर हाब बेरे नै बेरे हानग्रा थफिबो मोनगोन ओमफ्राय नै आखाइ मुजा बियो गानग्रा खोमा ने हेन्ड ग्लभ नै ओइ गारि गंसे लानानै फैबावगोन मानसिखौ ओमफ्राय नै बेरे लांसै नामा नोंसोर बाक्सुनिया सानबेसे जाखोमोनलाय दाखालि ट्रेनिंआ आंथ' फैनो मोनखायाखै सानथाम नों सानबेसे फैया जोंखौ लायदों आरो इसोर भाराबो होनाङा फ्रियावनो आमलायगुरियाव जादों जायगाया उक्सगुरिसो उक्सगुरियाव गंसे माबा जि दोंनोसो जा मोजां ने बाक्सुआ जायफ्रा दाखालि फैनायाव चक्लेटबो मोनजायाखैनो ओमफ्राय दिनै आं फैदोंना खाफाला मोजां जानो हागौ ओमफ्राय मेथाइ मोनजानो हागौ आरो दिनै नायनोसै मा मोनजायो पक'रा मोनजादों पक'रा साइज नुहुरदों हनै हिन्जावफोर फैदों लोगोफोर बेरेनि साख्रि मोनसिगोन जोंहा नाम सफैबाय सार्टिफिकेट मोनबाय आरो नै खिथा सोर मा साख्रिनि नोंना अ साख्रिया मोनबाय नालाय दा नै पस्टबो मोनबाय ओमफ्राय आखाइयाव गानग्राबो मोनबाय ओमफ्राय नै सार्टिफिकेटबो मोनबाय
और उनके जीवन यापन में अपना योगदान देना, ये हमारी पिछले 62 साल 61 साल के इतिहास में सक्रिय काम करती रही है। और उसी कड़ी में अभी हम क्योंकि एमएसए के अंदर है, बहुत सारे हथियार लेके बॉर्डर भूटान बॉर्डर की सुरक्षा करते हैं, लेकिन हम अपना पुराना काम अभी नहीं भूले हैं। बिहार सरकार की तरफ से जब हमको छोटे से बजट जो भी दिया जाता है, हम पूरी कोशिश करते हैं कि अपने गाँव वालों के लोग बीच में रहकर जहाँ रहते हैं, जहाँ हमारी कंपनियाँ, जहाँ हमारी संस्थाएं हैं, उनके साथ मिलकर कुछ ऐसी एक्टिविटी करी जाए जिससे कि उनके इनकम के कुछ साधन बढ़े, कुछ लाइवलीहुड उनकी बने। गाँव के लोग तो này để cô nè đi đi đùng đã đấy ôi thật sự đây bằng kiểu gì đâu ơi lắm anh nhỉ đi đi đùng cho bây giờ nhiều cô cũng là sang hàng bà cái sao kìa em vào mau xin nè nào ra 나 말리 내지 김나고 보자. ô không nên nào à 또 그 야를 들이야. 동어 동저거 야 điều ra hết cái nào rồi đó 아이 저기 가려 비는 거야. san लेमन और भी है ना उधर उतरते जाएगा रास्ते में।